बेरे फुंजानि सनाखौ खुदुमबाय आं। दिनै मानास हाग्रामानिफ्राय दंफां लाइफां खावना लाबोगोन। नायदो बेफोरनो बिसोरनि मुङानो जाबाय लाल चन्दन, बगा चन्दन, कला चन्दन। नै बेफोर डास्टबिनफोरखौबो लाबोदों, बेयावनो गारहरगोन जेराव। दे हाबाफारिखौ जागायनोसै दै। अ नै बेखौ बुङो जिला जिथा बिबार। बिमा फिसा सानैबो नायफैदों, जों नेबाय थागोन नों मावबाय था बुंलायथारदों। थोंजोङै फैनानै जावफैबाय आङो खदालखौ हाजों लानानै फैबाय बाननानै। अबावथ' हारसिं बिरबोनोखाय ने लखब फैबायबो दाबसे जायगायाव, जेन न' थालायनो मस्ला खालामहांनाय बादिनो। बियो जाहैबाय मानसिनि खि, थामहिनबा हासार। लखबबाय बेखौबो नांगौ जखानि। दानिया लागायबाय गोसो होसारनानै हालदै संख्रि मस्लाफोरखौ। हे नङाबा गोथाव जानाय नङाथ'। बेफोर डास्टबिनफोराव सोनोसै। दानिया फाला गंफा गंफा फिलाप खालामनाय। गिबियावनो गायग्रोबाय लाल चन्दन। नैबे दान्दायाव फानदों आंनि गिजि गामसा, माने नै जिला जिथा बिबारखौ मानखो होगोन। फुराना इन्जिनफोरखौबो रिपेयारिं खालामगोन, खालामबायबो गोसो होसारनानै। हे अब्लासो गोदान जिउ मोननाय बायदि मोनलायगोनथ'। अ गेजेरावनो फैबाय सासे मावथि, बाल्थिं लानानै आजावफैदों आंनोबो एसे हर होननानै। नुवाखै बे फांसेखौनो लांथारगोन आं बुंलायथारदों। हराबा गवा जाबावबाय। दानिया रोगाबाय मोनसे मोनसे खालामबाय इन्डिया पाकिस्तान ज'। नै बेफोर फुरानाफोरखौबो खालामगोन रिपेयारिं। दानिया ज' खालामजोब्बाय। एहे दासो अक्सिजेनखौ बुरजा मोनसिनलायसिगोन, बे सान्थि मोनलायथारसिगोन। थाथ'दोलै सेंग्राफोर, उनाव मोजां खोन्थाफिननोसै।